दिनै आङो बारावनो जानला मोनला गोदाव सोराव नंबा दा नं खोथा बुंबायग्रा आं मानसि नङा। दिनै आं जा खोथाखौ बुंगोन ए टु जेड मोनसे खोथाखौ गोबां बार साननायनि उनावसो आं दिनै खोथाखौ बुङो। हाजार हाजार लाख लाख रायजो राजानि गेजेराव नंबा दा नं खोथाफोरखौ बुंनानै रायजोखौ थखायनाय आं साना। आरो लोगोसे आं गावखौबो बिब्दि जानला मोनला खोथा बुंनानै आं गावखौ थखायनो साना। दिनै नंगौ प्रमद बर' सार बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां सानैजों एप्रिलनि 10 तारिख दिल्लीयाव रसेट हाउसआव लोगो हमनायनि खोथाखौ आं बुंदोंमोन। आरो मानो थाखाय बुंनो गोनां जादोंमोन बिनि फिनखौ रायजो राजाफोरा जाहोनखौ दिनै नागिरनानै मोनाखैबो जानो हागौ। दिनै दिल्लीयाव लोगो हमनाय खोथाखौ रावबोथ' दिनै गाज्रि मोनाखैमोन, रावबोथ' दिनै रागा जोङाखैमोन। दिनै मोजां मोनदोंमोन। रायजोआ हाजार हाजार दिनै बुजिनो हास्थायदोंमोन इउपिपिएल आरो बिपिएफ आरो गुबुन पार्टिजोंबो लोगो जानानै दिनै मोनसे सल्युसनाव फैसिगोन नामा बेखौसो दिनै सानदोंमोन। नाथाय जों दिनै नुनो मोनबाय दिल्लीयाव रायज्लायनाय खोथाया दिनै बे बिटिसिआव फैनानै बिटिसि इलेक्शनाव नांज्लायनायनि मोनसे टपिकखौसो जों दिनै नुनो मोनबाय। बेजों बे सोंखारिलायनाय टपिक नागिरनानै मोननायखौसो जों दिनै नुनो मोनबाय। नंगौ दिनै प्रमद बर' सार बिथां हाग्रामा महिलारि सार बिथांमोना दिल्लीयाव रायज्लायनाय खोथाया नंगौ, खौसे जानायनि खोथा बुंनायाबो नंगौ। अब्ला दिनै मानगोनां प्रमद बर' बिथां, मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां आरो जायफोर एमसिएलए बिथांमोनाबो जुदि दिनै हाग्रामा महिलारिजों खौसेनि खोथाखौनो दिनै जुदि रायज्लायबायब्ला, मोनसे जानायनि खोथाखौनो दिनै रायज्लायबायब्ला, अब्ला दिनै बिटिसिआव फैनानै मा जाफैयो? सैथोआ मा? सैथोआ बबेयाव दंबावो? बेखौ दिनै साननो गोनां जानानै फैदों। आरो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ दिल्लीयाव लोगो हमनानै खौसेनि खोथाखौ गोरबो गोसोजों गोरबो इसिंनिफ्राय जुदि बुंमारबायब्ला, बेजों लोगोसे दिनै इउपिपिएलनि इएमआनो होन, बिजेपिनि इएमआनो होन, एमसिएलएआनो होन, बिथांमोनाबो दिनै हाग्रामा महिलारिजों थांनानै खौसेनि खोथाखौनो जुदि बुंबायब्ला आरो बिनि सैथोमोनब्ला, दिनै गुवाहाटीयाव हाई प्रफाइलनि व्यक्तिजों लेंहर जाहोनाय आं सासे व्यक्तिखौ सोर लेंहरहोखो? बे व्यक्तिया आंनि सिगाङाव मा बुंखो? दिनै प्रमद बर' सार बिथाङा दिल्लीयाव बुंबाय जों खौसे जानांगौ। दिनै बिजेपिनि एमसिएलए इएम, इउपिपिएलनि एमसिएलए इएम बिथांमोना बुंबाय जों खौसे जानांगौ। जुदि बेनो सैथोमोनब्ला, अब्ला दिनै आंखौ गुवाहाटी बायदि जायगायाव मानो लेंहर जाहोखो? नोंथाङा बे खामानिखौ दोनथ'नांगौ। डेट मिन्स खौसे जानायनि खामानिखौ नोंथाङा दोनथ'नांगौ। सोर लेंहरहोखो? आंनि नाम्बारखौ सोरबा इएमनिफ्राय लानायखौबो आं मिथिगौ। सोर इएमनिफ्राय लानानै सोरनो हरखौ बेखौबो दिनै साननो हानाय बयहाबो गोहो दं। अब्ला बिथाङा रायज्लायनाय एमसिएलए इएम इउपिपिएलनि बिजेपिनि बिथांमोना रायज्लायनाय, जुदि बेयावबो आं जुदि मोनसे फिसा एंगेज जानानै दङब्ला, नोंथांमोननि रायज्लायनायजों आंहाबो जुदि गोजोननाय दङब्ला, अब्ला दिनै आंनि बे खामानिखौ स्टप खालामनो थाखाय, दम होजानो थाखाय आंखौ सोर लेंहरहोखो? नागिरनानै दिनै रायजा मोननाय नङा, नाथाय आं दिनै मोनगोन। आं रावनिबो मुंखौ आं बुंनो साना सोर आंखौ लेंहरहोदों गुवाहाटीयाव हाई प्रफाइलनि सासे व्यक्तिजों आरो बिथाङा मा बुंखो गासैबो खोथाखौ आं दिनै बुंनो साना। नाथाय बेनो सैथोमोनब्ला, खौसेनि खामानियानो जुदि सैथोमोनब्ला, नोंथांमोननि रायज्लायनाया जुदि थारैनो गोरबो गोसोजोंमोनब्ला, आंखौथ' लेंहरहोनांगौनि खुनु प्रयजन गैयामोन। बरंस' आंखौ इनकारेजसो होनांगौमोन। दे फंबाय नोंनि खामानिखौ नों आवगायलांबाय था, बिदिसो बुंनांगौमोन। आरो दिनै बिथाङा आंखौ बुंदों
जाया लोगो हमनो लिंहरदोंमोन बिथाङा बुंदों नोङो सासे गुड कन्ट्रेक्टर गुड बिजनेसमेन जा आं नोंखौ बेयाव सापर्ट खालामगोन बिथाङा आंखौ बुंदों। बेजों लोगोसे बिथाङा मोनसे खोथा सिरियास खोथाखौ बुंबाय प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टखौ बिथांनि सालायनाय सरकारखौ 4 बोसोरनि थाखाय आरो नेनानै थाबाव फैबाय थानाय समाव हाग्रा महिलारिखौ नोंसोर लाबोफिन। आं सासे साधारन व्यक्तिखौ सोर रं इनफरमेशन हरनानै बिथांजों आंखौ लिंहरजाहोखो आंसो प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टखौ सोलायहोनो हानाय डिसमिस खालामनो हानाय आं सासे साधारन व्यक्तिसो आंहा जेबो गैया। बेबायदि रं इनफरमेशन हरनाय खामानिफोरखौ नोंथांमोनबो साननांगोन। आं बुङा सोर दिनै बेखौ खालामदों मिथिदोंब्लाबो आं दिनै बुङा नाथाय आं खावलायनो सानगोन नोंथांमोननि मोजांखौ आंबो लुबैयो गासै रायजोआबो लुबैयो। दिनै बिथांनि सिगाङाव आं बुंबोदों बिथाङा सोंनाय बायदि बिटिसिआव मा जाना दं गोबां खोथाखौ आं बुंनो हायाखैब्लाबो मोनब्रै मेन टपिकखौ आं बुंदों जोंनि बिटिसिआव मा जाना दं बेबायदि अपरचुनिटिखौ आं मोनदों बिथांनो बुंनो थाखाय। बेजोंल' नङा 3 व्यक्तिजों आं दिनै रायलायनाय स्कपखौ आं मोनदों। दिनै आं बुंनो थाङोब्ला आंहा जेबो गैया जेबो माइन्डनि मानसि नङा नाथाय रं इनफरमेशननि गेजेरजों आंखौ बेबायदि लेंहर जाहोनाय व्यक्तियासो। आरो नोंथांमोननि खामानियाव जुदि खौसेथियानो जुदि मट'बा खौसेथि खालामनायानो बयजोंबो गोरोबलायनायानो जुदि सैथोब्ला बेखौनो लुबैदोंब्ला आंखौ बेयाव लेंहरनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन। बेनो आंनि बुंनाय। दिनै नोंथांमोना सोंनाय बायदि बेफोर गासैबो मानो जानो मोनखो होननानै सोंनायनि फिनाव आं बिदि बुंगोन आं दहायबो बुंखादों आं ओरैनो बाराव जानला मोनला खोथा बुंग्रा मानसि नङा। दिनै जायफ्रा गभर्नमेन्टआव दङ जायफ्रा दिनै इउपिपिएल बिजेपि जिएसपि खालामनानै गभर्नमेन्ट खालामना दङ बिथांमोननि एमसिएलए इएम बिथांमोना 6 जननि अनगायै गासैबो एमसिएलए इएम बिथांमोना हाग्रा महिलारिजों बिनि जुगिदि नङा बैनि जुगिदि सोरनिबा जुगिदि नङा सोरनिबा जुगिदिब्लाबो आंबो दङ सार होनग्राया बे सैथो बे नंखाय नङा। आरो बिथांमोना लोगो हमनाया इउपिपिएलनि इएम बिजेपिनि इएम एमसिएलएफोरा हाग्रामाखौ लोगो हमनाया गाज्रिनि थाखाय लोगो हमाखै जों खौसे जानांसिगोन सार होनग्राया सोर इउपिपिएलनि इएमफोरानो। दिनै प्रमोद बर' बिथाङा आन्दलननि स्पिरिटखौ लानानै खामानि मावनो साननायखौ 4 बोसोर गभर्नमेन्ट खालामहोनानै बिथांखौ जिर' खालामनो ओरैबायदि पलिसि लाबाय बिसोरो बेखौ जों दिनै हमथानांगोन होनग्राया सोर इउपिपिएलनि इएमआनोथ' बुंदों। नोंथाङाबो जिर' जानायखौ जों लुबैया प्रमोद बर' बिथाङाबो जिर' जानायखौ लुबैया होनग्रा व्यक्तियासो इउपिपिएलनि इएम बिजेपिनि इएमआनोथ' बुंदों। अब्ला दिनै नाय खौसेखौनोथ' गासैबो लुबैदों। दिनै आरो बियो माबोरै जानो मोनखो होननानै बुङोब्ला दिनै आं बेखौनो बुंगोन एप्रिलनि 1 तारिख लास्ट एसेम्ब्लियावहाय मोनाबिलि समाव प्रमोद सार बिथाङा मोनसे खोथा बुंदों आङो फैबाय थानाय समाव रिजाइन होनांनो हागौ दिल्लीयाव आं अमित शाह बिथांखौ बुंनानै फैखाबाय प्रमोद बर' सार बिथाङाथ' बुंदों आं गोबाव समनि थाखाय फैयाखै आं फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो आङो एंगारनांगौबो जानो हागौ सोर बुंदों प्रमोद बर' सार बिथाङाथ' बुंदों आङो नंखाय राजनितिकआव थाबाय थानो आं गोसो गैया बेबायदि राजनितिकआ आंनि थाखाय नङा सोर बुंदों मानगोनां प्रमोद बर' बिथाङाथ' बुंदों मोजांनि थाखायनो बुंदों बिथाङाबो खौसेयाव जेन गासैबो दिनै फैनो हायो बेखौसो दिनै जोङो लुबैदों।